नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारी नै जोंनिया बेयाव बेडमिन्टन गेलेगासिनो दा हरालासै गेलेगोन बिसोरो आंनि बर' हारिनि बिर जोहोलाव आरो बिर जोहोलावजो आं आसा खालामो नोंथांमोनखौ सानफ्रोमबो बुङो आङो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ होननानै आरो गावबा गावनि बिमा बिफाखौ मदद खालामगासिनो दङ होननानै दिनै आङो जोबोर दुखु मोनबाय मानो होनबा आं इउटुब लाइभ फैनो थाखाय दिनै नोंथांमोननि सेराव टाइमबो होदोंमोन पासतायाव बाट लेकिन आं हायासै आं माने इउटुब माबाखौनो अन खालामनो हायासै आरो आंनि जितु इउटुब चेनेलनि केमेराखौनो आं अन खालामनो हायासै आं गोबां खोथा लाइभजों गोबां खोथा रायलायनायदोंमोन गोबां खोथा सावरायनो गोनां जानानै दङ जोंनि बर' हारियाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों मानो होनोब्ला जोंनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव माने आं खौसेथि गैयैखौ बांद्राय नुगासिनो दङ माने जों खौसेथि गैयैया गोबां खम जालांबाय आरो फंबाय बिनानावमोन जोंनि गेजेराव ओरैबायदि खौसेथि गैयै जाना दङ दासान्दि माने नुनो मोनगासिनो दङ आरो नोंबा नों आंबा आं बेफोरबायदि जालांजोब्बाय बेनिफ्राय जोंनि गेजेराव माने सासे सानै मानसियानो माने हारिखौ ओरैबायदि बदनाम रावबो बुंला गासैबो जमा जमा थानाल' रायलायलायो बैसोर मानसिखौ बुंग्रा रावबो गैला जों बेफोरबायदिबा जानाय नङा जों गासैबो गामि गामि जों दिनै गामियाव थायो जों गामिनि सिटुवेसनखौ मिथिगौ साबेसे मानसिया जोंनि बर' हारिया टाउनाव थायो नंगौना नङा सासे सानै मानसिया गामिनिफ्राय थांनानै टाउनाव थांना थाहैनानै बिसोरो ओरैबायदि देखायगासिनो दङ बिसोर देखायथो खोथा गैया थेवब्लाबो बारगा आरो जोङो जायफोरबायदि मानसिया देखायो बैसोरखौसो जों सनमान होयो माने जायफोरबायदि मानसिया ओरैबायदि गाज्रि देखायो बैखौसो जोङो सनमान होयो मानो होनबा रावबो जेबो बुंला गावबा गाव जाजोबलांबाय जों बेफोरबायदिबा जानाय नङा आरो बेफोर बुस्थुखौ आं हारसिं हाया जों गासैबो लोगो नांनानै जों सावरायनांगोन जों खौसे जानांगोन गामिनि सेंग्रा सिख्ला मोनसे समाव अल बड' स्टुडेन्ट इउनियना ओरैबायदि डेन्जार खामानि मावोमोन दिनैनि दिनाव बेफोरो माने सोरबाथ' सासे सिख्लाखौ एबसुआबो बुयोमोन इउथ बिपिबाबो बुयोमोन दिनैनि उनाव बेफोरबो गैला आरो जाय बुजाग्रा बिसोरसो जोंनि सायाव दा बांसिन देखायगासिनो माने जों जेबो बुंला गावबा गाव जाजोब्बाय नालाय मानो होनोबा जों जेबो बुंला जों गावबा गाव जाजोब्बाय नालाय जाय गाज्रि मानसि बिसोर दा जोंनि फाफ्लियाव गाखोनानै जोंनि खर'आव हासुनो नागिरो आं बेफोरखौ नायना थानो सुखुवा आरो नायनाबो थाया ओंखारगोन जोङो मावनांगोन जों खौसे जाफिनथारनांगोन खौसे माने जोंनि बेफोरबायदि दिनै रावबो बुंग्रा गैयाबा रावबो ओंखाराबा ओरैबायदि गाज्रि लामायाव थांगोन बैसोर सासे सानैयानो आरो गावसोरजों लांफाबाय थागोन आरो बैसोरखौ नुनानै जोंनि गथ'फोराबो बुंगोन आरो मालाय उमुगानो इदि उमुगानो बिब्दि बैसोरनि माबाखौ नुनानै बेनिखायनो आंनि लाइफ फैनो गोनां ओरैबायदि इम्परटेन्टमोन आं लाइफआवनो नोंसोरनि कुइसननि एन्सार होगौमोन आङो आरो गोबां रायलायगौमोन आङो गोबां रायलायनो गोनां खोथा दङ दा आङो नोंथांमोनजों दिनैनि भिडिअ आं बारा बुंला आं टपिक लायाखै नालाय आं जास्ट नोंथांमोननि सेराव आंनि इउटुब प्रब्लेमखौसो खोन्थानो थाखाय आं बे भिडिअखौ बानायदों थेवब्लाबो आं एसे बुंबाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदिबा जानाय नङा जोङो जेननानै थानाङा जों गोदो जाबायदि खामानि मावदोंमोन अल बड' स्टुडेन्ट इउनियना ओरैबायदि सांग्रांमोन मोनसे समाव गियोमोन दिनैनि दिनाव बैफोरबायदि गाज्रि खामानि मावग्रायासो जोंनि गोदोनायाव गाखोनानै जोंनि खर'आव हासुनो नागिरदों नोंथांमोना बुजिनानै मोनाखै आरो जोंनि फैनो गोनां उन्दै गथ'फोरा बैसोरखौ नुना सोलोंबावगोन बेखौ नोंसोर सान आं बेखौनो बुङो आरो आं गामियाव थाग्रा जोंनि गामि ओनसोलाव जों माबायदि थायो जोंसो मिथिगौ गामिनि मानसिफोरा माबायदि गावसोरनि देहाखौ खोबथेनानै माबायदि थायो सेंग्रा सिख्लाफोरा बेखिनिखौनो आं बुंनानै नोंथांमोनखौ जय हिन्द आरो नमस्कार होनो सानो फैनो गोनां भिडिअखौ नेनानै दङ होननानै आङो मिजिंथियो आरो आसा खालामो जों सांग्रां जानांगोन जों खौसे जानांगोन जय हिन्द नमस्कार